हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि बे बर'नि जानला मोनला ब्लगार गोदान यूट्यूब चेनेलाव आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय। आसा खालामबाय आं नोंथांमोनखौ बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। थुदो बिदिब्ला भिडिअखौ नायलांदिनि। दैखराव दै गदों लोगोफोर, नायलांबाय थादो। बेखौनो देखायनो नागिरदों नोंथांमोननो। जों दायो थांगासिनो दङ प्रेमनगराव फुटबल गेलेहैनो। जास्ट ओरैनो फ्रेन्डलि आरोना खेलाया। जों बेजोंनो बारस'लांनो नागिरबाय, खिन्थु लामाया जोबोद गाज्रि। उफाय गैया, जोंना बेजोंनो थांथारनांगौ जायो। गामियाव थांनांगौबा जों दा बेजोंनो थांगोन। बेयो लामाया माथावरि बायदिसो आरो फुरा हाग्राजोब बे लामाया। बेवहाय रावबो एवाबो मायाबो, हाग्राजोब आरो बे लामाया। ओमफ्राय ओरै सेर सेर दुब्लि दङ, माइ गायग्रा दुब्लि। गोदोबाय नै गारियानो जोंना। मा अबस्था लामा। गारिखौ बिराद मोजां सुनानै लाबोदोंमोन आङो। लाबोदों माने सुनानै दोनदोंमोन आङो, दा लाबोनांबाय। उफाय गैया, गारि नङाबानो थांनो बायो। हाब्रुजोंबाबो सालायनांगौ जाबाय दानो। बेनिखायनो बे लामाजों डाइरेक्ट बैग्रिगुरि मोनहैयो आरो ओरै हाग्रायाव मोनहैयो। भुटान मोनहैगोन आरो बेजों, भुटाननि हाग्रा बेजों थांथारोबा। दरथाम दरब्रै गामिनि मानसिफोरा थांलाय फैलाय खालामो। बे लामाया डाइरेक्ट पाटगाव बाजार मोनहैयो आरोना। पाटगाव बाजार माने नेसनेल हाइवेआव डाइरेक्ट गाखोहैयो बियो। ओमफ्राय बेनिफ्राय पाटगाव बाजारखौनो जायो। दा बै ससेया ओरै जाबाय, जोंनिसिम जाजोब्बाय। नाथाय नैबे ससेया दासिमबो गैया। बे ससेखौ रावबो नायसनाखै। जासिगोन बायदि खोनादों खोनानाया, जानो हासिगौ। खिन्थु कमफ्राम नङा आरोना। माब्ला जामारगोन ना जामारा बिनि खुनु कमफ्राम गैया। माब्ला जागोन, जासिगोन होनना बुंदों मानसिफोरा। दा जोंथ' प्रेमनगराव बल जोहैनो थांनो नागिरदों। प्रेमनगरावथ' नोंथांमोना मिथिखागौ मा दङ। बोसोरसे बोसोरनै सिगां बे जिनिसा जोबोद माने फेमास जादोंमोन। मानसिफोरा बेयाव फैनानै जोबोद इन्जय खालामफैदोंमोन आरोना। थारमाने बेनो जाहैबाय दैखराव दै गनाय आरोना। दा जों बेखौबो भिडिअ खालामनो थांगासिनो दं। नोंथांमोना बेखौ नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। दैखराव दै गनायखौ आं दा खेबनानै देखायगोन भिडिअ खालामनानै। नोंथांमोना जुदि फैनो गोसोब्ला नेसनेल हाइवेजों फैनानै आथियाबारि थिनालिनि साहा हाबनाय मोनसे लामा दङ, बेजों थाङै थाङै थांनानै आथियाबारि बाजार मोनहैगोन आरो बिनि उनाव खावसि बाजार मोनहैगोन। खावसि बाजार बारनानैसो प्रेमनगरखौ मोनगोन। बे दैखराव दै गनाया प्रेमनगरनि गामि जोबथारनायाव दं। आरो बिनि उनावहाय आदिबासिफोरनि गामि मोनगोन, धरमफुर होननाय। बे मोननै गामिनि गेजेराव दङ बे। सिगां समाव बे जायगायाव दैखराव ओरैबादि मानसि फैदोंमोन ससियेल मिडियायाव भाइरेल जानाय लोगो लोगो। नाथाय आं दिनै मानसिखौनो सासेबो नुनो मोनाखै आरो बाहाय रावबो इन्जय खालामनो फैनायखौ नुनो मोनाखै। सिगां समाव गोबां मानसिफोरा भिडिअ शुट खालामफैदोंमोन, फट' शुट खालामफैदोंमोन, सोरबा सोरबा दुगैफैदोंमोन, फेमिलि लानानै बेरायनो फैदोंमोन, नायफैदोंमोन। आरो जोंहा आसामनि बारग' प्रमिला रानि बायद'आबो फैनानै बेहाय नायफैदोंमोन। दा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय, मोनथारनोसैयानो। बावला बारा गोजान गैला। आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनोब्ला साबस्क्राइब, शेयार, लाइक खालामनानै होबानो जाबाय। मानोना आं दासो फार्स्ट टाइम भिडिअ खालामफेरदों। बेफोरबायदि भिडिअ आं माब्लाबाबो खालामफेराखैमोन। बेनिखायनो माबाफोर गोरोन्थिफोर जादोंबा नोंथांमोना जाहाथे आंखौ क्षेमा होयो। दुगैनो बिराद मोजां बेहाय, इन्जय खालामफैनो हायो। सोरबाफोर दुगैनो गोसो दङब्ला दुगैफैब्लानो जाबाय। सिगाङाव बिराद गाज्रिमोन बे लामाया, खिन्थु दा बिराद मोजां जाबाय फैनो। बे दैखरसिम फैनो थाखाय बिराद मोजां जाबाय लामाया। दैखरसिम फुरा थमब्लेट बे लामाया
मोजां जाबाय, सिसि ब्लक जाजोब्बाय, डाइरेक्ट दैखराव मोनहैगोन आरो। सिगाङावहायथ' 200 मिटारसो गोजानाव गारिफोरखौ दोननानैसो बेहाय थाबायनानै नायनांगौ जायोमोन बे दैखरखौ। दा जोबोद मोजां जाबाय, नोंथाङा नायफैबानो जाबाय। नै बेनो गगासिनो दङ दासान्दि, बिराद मोजां गयो, ओरैबायदि गुसु दैयाबो, दुगैनो बिराद मोजां। नाथाय जों दुगैनो होननानै फैयाखै, बेनिखायनो जोङो दिनै दुगैनाय जायासै, खालि जों बिदिनो भिडिअ'ल' खेबबाय, मानोना जों फुटबलसो गेलेनो फैदोंमोन। जास्ट गोसोखांब्रबनानैसो जों बेखौ भिडिअ' खालामफैदों। इन्जय खालामफैदो नोंथांमोना, दुगैफैनो हागोन। बेवहाय नाथाय त्रिशुलबो दोननानै दोनदों। सिगाङावथ' बिदि खालामाखैमोन, जेबो त्रिशुल दोआखैमोन। बैफोराव मन्दिरबो बानायनानै दोनदों, फुजा खालामो बिसोरो, राभाफोर आरो आदिबासिफोर, बिसोरो फुजा खालामो, हिन्दु समाजनि मानसिफोरा। आरोबाव फिन खनसेबाव खावलायबावबाय नोंथांमोनखौ, भिडिअ'खौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होबानो जाबाय। गोजोन्थों, थेंक